खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 8 डिसेम्बर 2022 बाराय जायो बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। रुंगुल बर' बिथाङा बनसुवा आफादनिफ्राय इउपिएल हानजायाव हाबनायनि सायाव बनसुवा आफादनिफ्राय सन्जय नार्जारी बिथाङा फिनजाथाय होदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला बनसुवा आफादनि थांखिया जाबाय आदा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय। रुंगुल बर'आ आंना फरायनाया जोबथ'वाखै होननानै आंनो फरायनो थाखाय 2 बोसोरनि थाखाय बnsuniफ्राय लिभ नांगौ होननानै बnsuniफ्राय ओंखारथ'दोंमोन। नाथाय जोबथायाव राजखान्थि हान्जायावसो ओंखारलांबाय, अदेबानि राजखान्थि हान्जायावसो थांबाय। बड'लेण्ड सोरजिनो क्राइटेरिया गैथ' होननानै हाग्रा मैलारि बिथाङाल' बुङाखै, दिपेन बर' बिथाङाबो बुंदोंमोन। अब्ला दिपेना सोर आरो हाग्रामाया सोर? सानैबो एखेसो। नाथाय रायजो सोरजिनायनि क्राइटेरिया गैथ' होननानै जोङो ओरैनो मेगन मिसिबनानै थाबाय थासिगोन नामा? नों आं बायदि गोरों गोरा मानसिफोरा बर' हारिखौ नेवसि जानाय बुथारखुमा जानायखौ ओरैनो नायनानै थाबाय थासिगोन नामा होननानै खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय फाङाखर ओनसोलनि SBI कलनीआव सासे 24 बोसोर बैसोनि सिख्लाया गावसानि न'आव गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय सिख्लाया उड़िसा मेडिकेल कलेजाव फरायगासिनो दंमोन आरो बे सिख्लाया थांनाय 15 नभेम्बर खालारखालि गावनि न'आव फैदोंमोन। नाथाय बे सिख्लाया सोरनि थाखाय मानि थाखाय गावनि जिउखौ गावनो फोजोबखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव गुवाहाटी पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। आसाम पुलिस बिफाननि पुलिस कन्स्टेबल गकुल बसुमतारी बिथांखौ इनायै गुलि गावनानै बुथारनाय दायनिगिरि दीपक काकतिखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा फासिनि थाखाय गोख्रों दाबि खालामदों। मख'नो गोनांदि गकुल बसुमतारीखौ मैयाहाय जोबथा बिदायनाय जाबाय। आसामाव गिथाव बाथाव बांग्रिं मावदोंमोन। मैया हरनि एबा थांनाय 7 डिसेम्बरनि हरनि 1:12 रिंगासो समाव आसामनि कार्बि आंलं जिल्लायाव 3.6 खारथायनि बांग्रिं मावदोंमोन होननानै नेशनेल सेन्टार फर सिस्मोलजि बिफाना फोसावदों आरो बे जाथायाव रावबो जेबो जायाखै। आथिखालाव फुजारिफोराबो अनलाइनजों रां लुथिगासिनो दङ। हायद्राबादाव सासे अनलाइन एस्ट्रलजारा एबा फुजारिया सासे आइजोखौ अनलाइनाव लोगो मोननानै अनलाइनजों नोंनि गासैबो जेंनाखौ सल्भ खालामगोन होननानै बुंनानै आइजोनिफ्राय 47.11 लाख रांखौ जानायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय फुजारिनि मुङा जाबाय ललित आरो बियो पान्जाब रायजोनि थागिबि। जोंनि बे हादोरनि गुबुन गुबुन रायजोफोराव गले गले सोमजिबाय थानाय मोनसे मुगैथाव जाथाय। बे जाथाया जादों जोंनि बे सा सानजा भारतआव त्रिपुरायाव सानै हिनजावसा गथ'फोरखौ त्रिपुरानि गुबुन गुबुन जायगायाव जिनाहारि खालामनानै 4 सुबुङा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। त्रिपुरानि गमाती जिल्लानि सिङाव थानाय रियाबारियाव सासे 15 बोसोर बैसोनि ट्राइबेल हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनानै 3 सुबुङा एरेस्ट खालामजादों। हमजानाय 3 दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय दिपसि जामाइटिया 18 बोसोर बैसोनि, आनन्द किशोर जामाइटिया 21 बोसोर बैसोनि आरो कासां जामाइटिया 24 बोसोर बैसोनि। आरोबाव गुबुन सासे 13 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनानै सासे दुथां सुबुङा एरेस्ट खालामदों। बेनि मुङा जाबाय आसित देबारमा। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। अन्थाइजों गाग्लोबनानै इनाय बुथारबाय। आन्ध्र प्रदेश रायजोनि श्री सत्या साई जिल्लानि सिङाव थानाय कादिरी टाउनाव सानै दुथां सुबुङा सासे आइजोजों वाशिं मेसिननि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय खालामनायाव आइजोखौ अन्थाइजों गाग्लोबनानै इनाय बुथारदों आरो सानैबो पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय सानै सुबुंनि मुङा जाबाय पेरमाना नायक आरो प्रकाश नायक। गुबुन सासे बुथारजानाय आइजोनि मुङा जाबाय पद्मावती बाई। पद्मावती बाईखौ फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। बे समाव सानैबो दुथांखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। आन्ध्र प्रदेश रायजोनि विशाखापट्टनमाव मोनसे गिथाव बाथौ नुथाय। विशाखापट्टनमनि दुबारेल बादानि ट्रेकआव सासे फरायसुलिया
ट्रेननिफ्राय ओंखारबाय थानाय समावनो गालिना गोलैनानै हरखाबै ट्रेननि ट्रेक सिङाव हाबलांनानै गिथाव बाथावै नांथादोंमोन। उनाव बे जाथायखौ रेल बिफाना खौरां मोननानै बे हिनजावसा गथ'खौ ट्रेनखौ लाखिनानै गोबाव सम नाजानानै सिख्लासाखौ रैखा खालामनो हादों। बे समाव सिख्लासाखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।